14 आगस्ट 2026 मायथाइनि गाबोननि सानसेनि फानजामुथि। मेष राशि, फोथायथि बांगोन, गोजाम रां थिसननाया मुलाम्फा जागोन। वृषभ राशि, नखरनि जेंनाया सुस्रांजागोन, दावबायनायनि खाबु दं। मिथुन राशि, खामानियाव गोदान दिथा मोनगोन, लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। कर्कट राशि, रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन, सावस्रिनि फारसे गोसो हो। सिंह राशि, सुखु खुसि आरो मोजां खाफाल बांगोन, हरखाब रांखान्थियारि मुलाम्फा जागोन आरो थाबथानाय खामानिफोरा जागोन। कन्या राशि, खामानि थिलियाव थानाय हेंथाफोरखौ सुफुंगोन, सांग्रां थिरांथा ला। तुला राशि, आय बांनाय, साख्रि मावनाय सुबुंफोरा प्रम'सन मोननो हागोन। वृश्चिक राशि, गोसोआ गोजोन मोनगोन, लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। धनु राशि, फरायसाफोरनि थाखाय समा मोजां, गोदान खाबु मोनगोन। मकर राशि, गावनि खरसाफोरखौ दबथाय, नांज्लायनायनिफ्राय गोजानाव था। कुम्भ राशि, थाबथानाय खामानिया गोख्रैथि मोनगोन, गोजौ मावख'गिरिनिफ्राय मदद मोनगोन। मीन राशि, गथ'सानि फारसेनिफ्राय मोजां खौरां मोनगोन, फालांगिया मोजां जागोन।